Satu. Kejang. Kejang. Halo. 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 Ma खालामदों? Bro, दोंथ'यो ओरैनो. हाथाय खालामबायदो. आंखौ सिनायाखै आंखौ हा? सिनायाखै। नोगो सिनायदों आरो. सिनायलायदां? हेलमेट र'. नोंलाय हिनजावखौ लाना खारदोंनो माथो? लाना खारदों र' नोंनिखो. बदर खालामखाबाय नामा? खोनायाखै ब्र'? हा? मा होनदों ब्र'? खोनायाखै? हेल'? मानो बदर खालामखांबाय? खोनायाखै ब्र' आङो. मा होनदों? बदर खालामखाबाय नामा रे? बदरलाय दासो खालामबाय दोङो. जोंनिया आरो जायाखैमोनलै। दहायनिया जायाखैमोन? जायाखैबो दा गोदान खालामबाय आरो। आदसा होमबा खामफिननो हागौमोन ना? माखो होनबालाय? नङा खामफिननो हागौमोन ना मोजां साफानो? दा बेलेगनि मावदो खालामफिनबायनि। दा नों आं दायो खामफिननो हागोन दे ब्र' होमबा आं रुमाव थांग्रोनि स्राय जागोन ना बरियानो। जागौमोन माने नोङो आंनि नाम्बारखौ मिथिबाय दे गोदान नाम्बारजों खालामनाय दङ आरो। दे होमबालाय दे ओंखाम जाबाय ना जायाखै? जायाखै? दासो बाजार खालामगासिनो रुम थांना संना जागोन। मा बेदरलै? ब्र' दाथ' अमा जाथ'नाय जाबाय ना बयलारखौनो जानोसै दिनै। होद बयलार बारा जानानै बेमार जायो। नोंसानाव आलासि थांगोन दे मालाबा। दे जागोन। मेरवारखौ कल खालामाखै मेरवारखौ? दे जागोन ब्र'। मेरवारा हिनजाव लासिगोन मेरवारा हिनजाव लासिगोन। दे होमबालाय दे। गुड मर्निं दे।